गावबुराखौ लाफानानै गासैबो रायजो राजा बे गामि दरसेनि गासै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। बिथांमोनहा सिगाङाव बिपिएफनिमोन। प्रमिला रानी ब्रह्मआ बायदेवजों बिथांमोना थाफादोंमोननो। बिथांमोना बुंदों जे जौगानाय हाबाफारिया बिथांमोननि गामियाव जायाखै। बिथांमोननि गामिखौ बिपिएफआव गोबाव थादोंब्लाबो नासयनानै दोनदों होनदों आरो जों फैनानै नुफैबाय नंमारगौबो। दा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल सरकारा जिखिनि जौगानाय हाबाफारि लाबाय थादों आरो दिनै एनडिए हिसाबै जोंहा मोनथाम दोलोजों जिखिनि दिनैहाय फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जोङो दिनैहाय बादायदों। दा बेयाव बिथांमोनहा जोंनि दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनहा मिजिं खालामदों जे नैबे सरकारा जिहेथु गोजोन लाबोबाय, नैबे सरकारा जिहेथु जोंनि गेजेराव खौसेथि लाबोबाय, नैबे सरकारा जिहेथु मुगैलायनायनिफ्राय फोजोबनानै दिनै बिदा फंबाय सानलायनायखौ लाबोबाय, जौगानाय हाबाफारिफ्रा दिनै जागासिनो दं, न' बां दिनै लुजागासिनो दङ। बे गासैखौबो बिथांमोनहा जोबोद मोजां मोनदों आरो बेबायदियैनो दिनै बिथांमोना गामि नाङैनो गावबुराखौ लाफानानै गासिबो गामि नाङैनो दिनै इउपिपिएल हान्जायाव बिथांमोना जगदान जाफैदों। जों मिजिं खालामो दिनै बिथांमोननि जिफोर जेंना, बे जेंनाया जोंनि थाबैनो निस्सय जोबगोन आरो बेबायदिनो जोङो गासैबो हारि माहारिखौ लानानै आवगायलांनो नागिरदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो दिनै इउपिपिएल हिसाबै बा एनडिए हिसाबै जोङो मजबुत मोनसे स्थितियाव दङ आरो बिदिनो मजबुत भाबैनो जों देरहालांनो थाखाय दिनै थियारि जादों। আজি যোগদান কাৰণটো আমিতো বিজেপিৰ মানুহ আছিলে, কিছুমান বিপিএফৰ মানুহ আছিলে, কিন্তু বিজেপি এপিপি এজিপি এইটোতো একে। এতিয়া আজি যিটো যোগদান হ'ল, আমি এই তিনিটাৰ গোট হৈ মানে এজন কেণ্ডিডেটটো আমি ঠিক কৰা হ'ল। এই কেণ্ডিডেটত বিনাময়ে যাতে আগতবাৰ যেটো হ'ল 10 বছৰ বেলেগ কেণ্ডিডেট আমি জিতাই দিলোঁ। জিতাৰ পিছত আমাৰ ওচৰত এবাৰো দেখা দিয়া নাই আৰু এইটোৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ আৰু মানে এইটো চৰকাৰ নতুন চৰকাৰ যেটো ৰানিং চৰকাৰৰ লগত আমি আছোঁ, এইটো ৰানিং চৰকাৰৰ লগত আমি যোগদানটো কৰিম আৰু চৰকাৰৰ পৰাতো আমি পোৱা নাই। যিকেইটা পোৱা লগা বস্তু আছিলে এইটোতো ওপৰৰ পৰা আহিলেও ইয়াততো গাঁৱততো বহুত মেকুৰী থাকে, মেকুৰী খাই দিলে আৰু এইটোৰ কাৰণে আমাৰ গাঁৱৰ মানুহকেইটা বিনা বিচাৰীকেইটা পোৱা নাই আৰু আজি 200 एबा হ'ব। नंगौ जोबोद खुसिनि बाथ्रा। दिनै बेसेबां गोबाव बोसोरनिफ्राय बिथांमोना गोग्लैसोनानै दं होननानै जोंनिसिम फोरमायबाय थादोंमोन आरो बे गामिनि गावबुरा मोननै मण्डलनि आरो मोननै बियाबनि बिथांमोनहा जोंजों एसे सिगां समनिफ्रायनो रायलायबाय थादोंमोन जे जोंनि पार्टिखौ एबा प्रमद बर' सारि दैदेननाय पार्टिखौ बिथांमोना मोजां मोननानै जोंजों जगदान जानायनि खोथा बुंबाय थादोंमोन। बेनिफ्राय जोंबो एसे सिरियास लानानै बिथांमोनजों मोजां रोखोम रायलायखांनायनि उनावहाय दिनैनि बे दिनखौ जोङो ज' लालायनो मोनदों आरो खोब माने रंजाथाव खोथा। दिनैनि बे दिनाव जोंनि बिजाथि जोंनि एमपिनि जानाखि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी सारा स्वयं गावनो बाव दिनै नुजाफैनो हाबाय आरो बिथांनि आखाइजोंनो गोबां गुबुन आफादफोरनि जायनाखि सापर्टार बिथांमोनखौ दिनैहाय बिथाङा माला सोनो मोनबाय एबा जोंनि इउपिपिएल दोलोआव बरायना लानो मोनबाय। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो इयुनाव जों थाफानानै एबा इउपिपिएलजों बिथांमोना जगदान होफानानै मोनसे मोजां बिथांमोना सिमां नुदों आरो बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो इउपिपिएल पार्टि हिसाबै जेसेबां हायो नाजागोन आरो जोंनि आदर्शजों बिथांमोनखौ बेंनानै जों मोनसे फेमिलि बायदि ज' लानानै थांगोन। बे जिनिसखौनो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। दिनै अलमस्ट 200आनो ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो लिस्ट होस्लाबफैनो हायासै। फैनानै बिथांमोना माला गानफैबाय। लिस्ट होनायावनो 200नि खाथियाव दंखायोमोन। बिथांमोना गोसो खुसियै दिनैहाय जा आसा लानानै फैदों बिथांमोननि आसाया जाहाथे जाफुङो बेखौ आं अबंलावरिनो आर'ज गाबो आरो जोंनिफ्रायबो पार्टिनिफ्राय जों जेसेबां हायो नाजागोन जाहाथे जोंनि समाजजों लोगोसे जोंनि ओनसोलफ्रा गोजोन आरो जौगानाय बे मोननैया जोंनि गेजेराव फैयो। बे जिनिसनि थाखाय जोङो नाजागोन।